usakango norgoto nuk khana khobor channel rogo media social media rogo je Dasarath Dat Memorial College o chini 7 jon student tiprasa rok ABBB student rok bai bujak ABBB students rogo chini nijini borok tongphano ba chini tiprasa rok tongphano chini borok buya ajagao kubuni bosongni borok chini students rok bukha keboni bokrok phatika kebo yak rogo dukhumaka yak rogo bujabaika anlogi victim rok khoroksa tongo tabu bosajak te baki rok khai borok baksa bwsaibo manliya exam buri manliya bongni college ni जों पुलिस प्रशासन no बहुत टाइम रिखा जों 2 दिन दरति बंगनो नाइसिंका FIR बंगनो दुइबार जों जमा खायका FIR जमा खायमा परे जों आरो थांका आरो नि OC बो साइर हरका जे जों नायनाय जों खोना नायनाय तिनि नायनाय सावनि नायनाय हिमा जोनो ति प्रसारकनो आम हायके बर थंगै दं आबनि लगे तिनि फुङो तिनि रामचंद्रघाट नि ब्लक प्रेसिडेंट साब जुनाल नि चेयरमैन रक खुवाइनि ते आइं आश्राम बारिनि चिनि तिप्रामो थानि बरक थांका प्रिंसिपल बाय कक सालै गार्जियन रक बाय कक सालै प्रिंसिपल तामो स्टेप नारका बंग तरफ होते साइमानन बागै हाइफानो बरक कुनु फानो स्टेप ना हाया को आरो तिनि ABBB नि बरक फाइ बंगनो साइटम फाइ नक सामने अथॉरिटी ना हारै कलेज हाबपाइका नंनो साबो परमिशन दिखायनि जे ABBB नि स्टूडेंट फेडरेशन फ्लाइट तंगना रक बरक अमो साइमाना नांगो जे इंडियन कॉन्स्टिट्यूशन से चलु इंडियन कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल नंबर 19 बरक नाय नायथुं कुनु जागा थांनान बगे केबो कासुमिया कासु कांका उल्टा बरक से आइनो खलायनाय बरक मांसे जनो जाय खाय दङ हाइपानो अ जागावा प्रशासन नि एकदम फेलियर नुजागै दंखा प्रशासन कुनु खायमिया ब खाली आसारिओ नरकनो खायनाय जों नायनाय हिनै किन्तु चिनि स्टूडेंट रक ता थांगार परिमालिया चिनि तिपासानि स्टूडेंट रक थांगार तंगैमाया अमो तिनि फर्स्ट टाइम या एडमिशन टाइम अंथुं गुबुनि जरावबो सेम अमो हायनो चलि दं दिनै जों ग्रेटार डेभलपमेन्ट सानमाननि अमनो कारण चिनि स्टूडेंट फेडरेशन रंनो जों सुदु खुवाइ कलेज सिमिया जों त्रिपुरानि गोबां कलेज रगनो अमहाय इंसिडेंट नुगिना दंना सोशल मीडिया बो जों बंगनो बहुत जरा रिखा बंगनो बहुत जरा नायथिंका जों जतन जरा रिखा चिनि ABBB नि स्टूडेंट्स रंनो जों सालाया गले सेटल खायना नायका अपन बर सेटलमेंट नि दिगि थांगिया आन बागै जों TISF रक मिलुयै खुवाइ डिविजन नि TISF ते आं और सेंट्रल नि प्रेसिडेंट बर मानजागै दिनै प्रेस मीट खाय जों अ जागा डिक्लेयर खायो जे खोना जों खुवाइ नि लामा बन्द खाय दं खुवाइ नि लामा सिम बन्द अंगला अ जागा हाईवे बन्द होय दं माने पुरा आगरतला ते त्रिपुरा नि कानेक्शन बन्द खाय दं जों जुदि खोना फानो जुदि कालप्रिट रंनो एक्शन ना हाय आंकाय जे बुजांनाय रंनो बननो जुदि खोना रमिया हांकाय ठीक আছে जों साइमानो कलेज नि स्टूडेंट वालाय मानो जोंहा जागा कुनु चिनि कुनु मन्तब्य करि जों आमन बागै जों कुनु इंटरफेयर बखाया हाइपानो जों मुगजाखा जे बरक कलेज नि स्टूडेंट्स रंनो जे तिप्रासा रंनो बरक नासो बुजांनाय बखरक फाटिमान से कुनु एक्शन से नाहार जागिया जे बरक इनवेस्ट ब्रिजन बुजाय मालिया अटेम्प्ट टू मर्डर केस इन थाका थिकिसा नखरका गोबां बरक नि अनेक से इंजुरी खा किन्तु आउटसाइड नि बरक बा जागा हाय बुफायगा हिनि जों खोनाव दिनै जारा स्टूडेंट परनाय रगा जागा जों साइड खाना दिखा आउटसाइड रंनो मारमनाय जे कलेज परे तंनाय बंगनो पनिशमेंट मारिनाय बरक जों पुलिस नो टाइम दिखा जतन टाइम निमान परे बरक जतन जे बंगनि नांमानि सामुनो खायमेन बागै बंगनो जों टाइम निमान बिसिं टाइम पिरियड नि बिसिं बरक सामु खायन बागै जों खोना खुवाइ नि लामा क्लोज खाय दङ खोना सिमि जों लामा बन्द खाय दङ चिनि डिमान्डनो तंनाय जे खायने रंनो पनिशमेंट निदि ते बरनो स्ट्रिक्ट एक्शन हानान बागै जारा अ स्टेट नि गवर्नमेंट अ तंनाय बरक तो साइ दङ जों जतन बागैनो दङ सबके साथ सबका विकास इंगा तिनो माहायंगला खम सबका साथ सबका विकास इंगा तिन तांगै आसक चिनि तिब्रासा बंसरक बुजागै तंगिना रक कुनु खाया स्कूल कायसा इंस्टीट्यूशन कायसा जतन परिमाण नायजात आजागा गरै नंनि बरक थामनो गोनां नंनि CPM कांग्रेस जतनिन परिमाण किन्तु अ जागा जे बरक जुदि शिक्षा प्रतिष्ठान हाय जुदि बरक खायनानै नायखांकाय पॉलिटिक्स जुदि अरबो दाना नायखांकाय अमो बैलेंस आया जोंनो दिक्कार खायो ते अमनि दति स्टेट गवर्नमेंट रक अमनि जे BJP नि कट लीडर तंनाय रक बंग नमनो जों साहरो नंग थानि जों अमनो आह्वान तंनाय नरक अमनो दति क्लियरिफिकेशन खादि ते अमनि जे बरक तंमानि बंगनो पनिशमेंट दिदि ए खाय तिनि
শুধু খোয়াই ডিভিশন जों खोना क्लोज खाय दं आबोनि उलते आबो कटर फानङिमान खौहाय बजा कासुनो न खवाइ बजा कासु जानाय खवाइनि लामा चिनि मेइन जे लामा दंमोननि चिनि हाइवे जों अमनन सिगां कासुनाय आबन परे ते बजा कासु जाना तो जों आसा कामखौ साइमेको हाइपानो जों ताक्सु जरते चिनि फाइनल डिसिजन का जों खवाइनि हाइवे लामा जों खोना क्लोज खाय दङ सो आमनो जतन थानि न आइ मुं तंनाय ते जतन थानि कय मुं तंनाय अमो लामा कासुमानि दिनि बरक बुजाका आमो सिमिया दिनि बरक बुजाको खोनाकाय नং नि सेरो बुजांनाय सनि जतन बुजांनाय যারা এবিপি খাই তংনে তিব্রা সারক নং নবাম নাং আহ্বান দিও নরক তা বানসুক দি নরক সেফটি নি তিনি শহর তিনি আগরতলা শহর রগা হাই রগব জগম জগান হাই খবর খানাই দङ নুগিব দङ বিবিএমসি কলেজ রগ এমবি কলেজ রগ তাম চলি দङ কলেজ নি মুংসে দশরথ দেব মেমোরিয়াল কলেজ যতন সাইমানো দশরথ দেব চিন বরকসে দমনি তিনি চিনি নিজেনি বরকনি কলেজ আছে চিন বরক নিজেনি মুংনি কলেজ আছে পরিমাল নিয়ে অম হাই তিনি দিন ফাই টঙ্কা চিন তিব্রা সারক বাজে অম হাই সাল ফাই টঙ্কা आमोनि बागैनो जों ग्रेड डेभेलपमेन्टनि डिमान्ड दङ दङै थानाय जों जे माइ आसाक जों अमो खाय थानाय बेजिनि जे एडिसि एरियायाव जों तेबो कलेज खालामदिनि जों सरकारनि थानि आह्वान हामबाय नों सिनेमुं के आंनि सिनेमुं खाय आं सेन्ट्रेलनि टिआइएसएम नि प्रेसिडेन्ट साजरा देबरमा आं लगि दङ कलेजनि इनचार्ज सासलां ते आइङो तगं चिनि आगिनि अ कलेजनि न तंमनि इनचार्ज ताजा ते बखाय चिनि विक्टिम ब बुजाखा ते बिन लगि ते बरक तंगते सयजना बरक बाक्सा ताव बेड रेस्ट लायजा बरक बुसाइमे जतन नर टिआइएसएम नि स्टुडेन्टस रक चिनि विंग्स बरक दङ तो जों अमनो चिनि जतन खवाइ डिभिजन नि ngै ते चिनि कम्युनिटि टिआइएसएम नि बरक जतन खोना जों अमनो रेडि दंनाय जे खोना लामो बन्द